हेलौ लोगोफोर, आं दिनै नोंसिनि सिगाङाव नुजाथिफैलायबाय। बेलासिनि गाहाम हामलायनायखौ नोंसिनिसिम जासिहरबाय। आं दिनै आंनि मामिनि बाथि सावनायखौ भिडिअ खालामदों। मामिया दिनै बाथि सावनो नागिरदों। नै मामिया दिनै बिस्थिबार नालाय, बेखायनो बाथि सावो। सावनो नागिरगासिनो। सावबायानो। जोंना गरिबनि बाथौ नालाय, बेखायनो बायरा जिरा माहाजोनफोरना मालाय प्लास्टारनि लुनानै साजायनानै दोनो। जोंहा बिदिनो औवानि बेरा दुमनानै होयो। जोंहानो माबा गरिबफोरनि नालाय, ओंखायनो। जरायबाय। बिबार होदों मामिया। मोनसेयावबो होसै। नैबे आफा बोराइ बाथौ, नैबे आइ बिमा बिस्वहारिनि बिबार होदों। फुजा होदों। लोगोफोर, आं भिडिअखौ खालामनो रोंजोबा, अब्लाबो नायनानै आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम, हेफाजाब हो। हायोब्ला फोरोंहर आदामोनाबो, आब'मोन। गोरोन्थि नुदोंब्ला। आं बारा खालामनो रोंजोबा। जोंना सावबाय मामिया। धुना। नायलांबाय था।